रायजोफोर जोंथ' बयबो मिन्थिखाबाय जानांगौ मोनसे दुखुनि बाथ्रा आरो जोंनि भारत हादरनि थाखाय बिराद गिदिर मोनसे खहा आरोखि। दा आं माखौ होननानै बुंदों होनबा 6 थारिख मार्च 2026नि जे जोंनि आसामाव जानाय कार्बि आंलं डिस्ट्रिक्टआव जे सुकय 30 फाइटार जेटआ जे क्रास जादोंमोन, दा आं बिनि सायाव रायलायगोन दिनै। दा खोथाया जाहैबाय जरहाटनिफ्राय 6:45 सानै पाइलटआ सुकय 30खौ बिरहोदोंमोन जाहैबाय आरोखि। दा बिनिफ्राय 60 माइलसो थांनानैनो माने फाइटार जेटजों कमिउनिकेसन लस जानानै फाइटार जेटआ क्रास जायो आरोखि। दा जाउनावहाय सानैबो पाइलटआ जिउ गोमानांगौ जायो आरोखि। दा बे बाथ्राया बिराद गिदिर मोनसे दुखुनांथाव आरो बिराद गिदिर मोनसे जोंनि भारत हादरनि थाखाय खहा आरोखि। मानो होननानै बुङोबा पाइलटखौ सोरजिनो थाखाय जोंनो बिराद गोबाव सम नांगौ, नङा होमबा रायजोफोर? बेखौ फोरोंनानै रोंहोनानै फाइटार जेट सालायनो हाजासिम, पारफेक्ट खालामनो हाजासिम लेभेलाव लाबोनाया माने बिराद गिदिर समबो नांगौ आरो बिराद गिदिर मोनसे खस्थ'नि गेजेरजों फोरोंनानै लाबोनांगौ जायो आरोखि। दा बिदि जुदि पाइलटफ्रा जुदि हरखाब बिदि रुंसारि जानांगौ जायोबा बा जिउ गोमानांगौ जायोबा थारैनो माने बिराद गिदिर मोनसे खहा आरोखि जोंनि भारत हादरनि थाखाय। दा बिदि पाइलट बानायनो थाखाय आरो जोंनो एक्सट्रा टाइम नांबावगौ जाहैगोन, नङा होमबा रायजोफोर? दा बेराफारसे फाइटार जेट जे सुकय 30 फाइटार जेट, दा बेखौ जों जोंनि भारत हादराव बानायनो हाया। दा बेखौबो जों दस्रा हादोरनिफ्राय बायनानै लाबोनांगौ जायो। दा बेयावबो माने बिराद गिदिर मोनसे खहा दं आरोखि, रांखान्थि खरसा जानाय बिदि खोथा फैयो आरोखि। दा गंसे गंनैथ' बायनो हाया फाइटार जेटखौ सुकयखौ, माने इउनिट हिसाबावसो बायनांगौ आरोखि। दा मोनसे इउनिट बायनांगौबा 12था फाइटार जेट मोनगोन आरोखि। दा बे हिसाबावसो बायनांगौ जायो आरोखि। दा ओरैबायदि दाम, बिनि दामाबो खमैबो माने 13,500 क्रर आरोखि मोनसे इउनिटआव 13,500 क्रर होमबा साननानै नायदो रायजोफोर, इण्डियान रुपिसाव जोंनि भारतनि फैसाजों बेसेबां माने दाम आरोखि। बेथ' फाइटार जेटनि दाम जाहैबाय। आरो बिनि अनगायैबो जे बेखौ दोननायाव मेन्टेनेन्स खालामनांगौ बा बिरहोनायाव मेन्टेनेन्स खालामनांगौ, बानायाव मेन्टेनेन्स खालामनांगौ, ओरैबायदि खरसा दं आरोखि। दा ओंखायनो मोनसे जुदि फाइटारा मारैबाफोर लस जायोबा बाहाय माने हादोरनि थाखाय बे बिराद गिदिर खहा आरोखि। दा जोंनि जानाय जाथाया, जोंनि भारत हादरनि बे जोंनि आसामाव जानाय जाथाया दा मोननैबो साइडआवहाय खहा जानाय आरोखि। बेराफारसे ओरै ड्राइभार सानै, पाइलट सानै, ओरै बेराफारसे फाइटार जेटनि खहा। दा ओरैबायदि खहा जायो आरोखि। दा बेखौ जोङो रिकभार खालामफिननो माने बिराद गोबाव समबो नांगौ जानो हागौ आरोखि। दा ओरैबायदि जाहैबाय जेब्ला बिसोरो माबा खालामदोंमोन, बिरहोदोंमोन, दा 60 माइलसो थांनानैनो बियो बिदि जादों जाहैबाय आरोखि जाथाया। दा गामिनि रायजो राजाफ्रा नुबाय, दा ओरैबायदि गिथावना बिदि सब्द'जों लोगोसे ओमफ्राय ओरैबायदि गिथावना अर बिदि नुदों जाहैबाय आरोखि। दा टेकनिकेल बुस्थु जाहैबाय, बेखौ जोंबोथ' मोनथिनो हमदांस्लाबनो हाला, नङा होमबा रायजोफोर? बेबा मा जादोंमोन, दा जोंनि साधारन सिन्था धारनायाव दा बेखौ जों समजों लोगोसे नेनानै थानांसिगोन, मानि थाखाय जायामोन बेफोरखौथ' एक्सपार्टफ्रासो नायबिजिरनानै मोनथिसिगोन जाहैबाय नालाय। जेब्ला बै नायबिजिरनानै मोननाय रिपर्टफोरखौ जेब्ला पाब्लिकलि जोंनो जेन माबायाव ससियेल मिडियाआव जेब्ला हगारना होयो, अब्ला बिनि सायावबो भिडिअ लानानै फैनो नाजानोसै। अब्ला दिनैनि भिडिअआ बेसेनोमोन रायजोफोर। नोंथांमोनहा जुदि इन्टारेस्टेड मोनदोंबा नेक्स्टनि थाखाय नेनानै थादो। दा बेनोसै रायजोफोर, गोजोन्थों।